मानगोनां बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार आरो गासिबो बाहाय नुजाफैनो हानाय गासिनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय जों लाइमोनफोरा खौसे जानानै जोंनि बिटिसिखौ बासायनो होननानै जोङो ओंखारबोदों। दा जोंनि बिटिसिनि अबस्थाया मोजां नङा, बयखौथ' जों मिन्थिखागौ, बयबोथ' जों बेखौ मिन्थिखागौ। जेनेबा दा जोंनि बिटिसिया लोरबां अबस्थायाव दं, बेखौ दा बासायनांगौआ जोंनि आखायाव। दिनै जों कलेज फरायगासिनो, जेनेबा सोरबा इउनिभार्सिटि फरायगासिनो, दिनै जों बे जोंनि बे सोलिबाय थानाय बिटिसिनि लोरबां अबस्था बेखौ नुनानै जों मोनसे जोंनि गोसोआव सानदों आरो जेनेबा उननि अबस्थायावहाय, उननि फैबाय थानाय समावहाय जोंनि बे बिटिसिनि अबस्थाया मा जाहैनो हागौ। जों दिनै लाइमोनफोरा बेखौ मोनदांनो मोननानै दिनै खौसे जानानै ओंखारबोदों। आरो दिनै बेवहाय गोबां सुबुंफोरानो सोंदों, जोंखौ दिनै सोंखारिदों, दिनै फरायसाफोरालाय मानो पार्टियाव ओंखारखो। खिन्थु सोंनाया बेबायदि जानाङा, फरायसाफोरा दिनै मानो पार्टियाव जइन जाफैखो, मानि थाखाय दिनै फरायसाफोरा पार्टियाव ओंखारनांगौ जाखो बा राजखान्थियाव मानो बाहागो लाफैनांगौ जाखो। कुइसना बेबायदिसो जानांगौ आंनि मथेब्ला। दा मोजां लिडारखौ सायख'नाया जों गासैबो लाइमोनफोरनि आखायावनो आं बेखौ सानो। आरो बेबायदिनो जों खौसे जानानै जोंनि बिटिसिखौ बासायनो हागोन होननानै आं सानो। थांनाय 15 बोसोराव जोंनि बे BPF दोलोआ जिबायदि खामानि मावबोबाय, इउनिभार्सिटि गैयिखौ लाबोबाय, कलेज गैयिखौ लाबोबाय, मेडिकेल कलेज गैयिखौ लाबोबाय। दा बेबायदि समावहाय नैबे BTR एकर्ड जाखांनायनि उनावहाय जोङो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि हिसाबैबो जों आसा खालामदोंमोन जे जोंनि चिराङावबो साइन्स कलेज मोनसे मोनगोन होननानै जों मिजिंथिदोंमोन। नाथाय बे 3 बोसोरसिमावहाय जोङो बेखौबो फैगोन होननानै आसा खालामाखै। आरो बिसिनि जिबायदि मावनाय बेखौ जों बिटिसि जौगानायनि थाखाय खामानि मावदों होननानै जों सानाखै। दा बेनिखायनो जों गासैबो लाइमोनफोरा खौसे ज' जानानै जोंनि बे BPF दोलोखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो खालामलांगोन। आरो गोबां लाइमोनफोरा फैनानै बाहागो लाबावगोन बेखौ मिजिंथिनाय जादों। दिनैहाय जोंहा बिटिसि सुक्ति जानायावहाय 6 शिड्युल मोननाय हिसाबै आयेन दानो हानाय जोंना खमथाफोर दंमोन, बेफोरबो दिनैहाय बे खमथाफ्राबो जोंना गैला, डाइरेक्ट डिसिनि आखायाव हरबाय। थ' जोंनि बे बिटिसिया स्टेट गभर्नमेन्टजों सालायजानाय जाबाय। दा बेफोरबायदिनो जोंनि बे बिटिसि सुक्तिनि माखासे खमथाफोरा जोबलांगासिनो दं। बेखौबो दा जों लाइमोनफोरनियाव मोनसे जेनेबा साननाय फैदों आरोबाव उननि समावहाय माबायदि जालांगोन। आरो प्रमद बर' बिथाङा होनदोंमोन न'खर न'खर साख्रि राननानै होगोन, रावबो बर' बिमायाहाय थानो थाखाय न' गैयै जानांनाय नङा होनदोंमोन, जानो थाखाय माइरं गरसे गैजायै जानाङा होनदोंमोन। नाथाय बिदि खालामनोब्ला बिथाङा हारिनि थाखाय जुदि एफाबां मावनो गोसोमोनब्ला, एफाबां गिदिर गिदिर जोंखौ प्रमिस खालामलांदों, जोंबो प्रमद बर' सारखौ मोनसे समाव मोजां मोनोमोन, जाथिनि थाखाय गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बिथाङा मोनसेबो जाथिनि थाखाय मावाखै। आरो गाव जुदि सासे गावनि जाथिखौनो नायनो हायाखैब्ला आरो बियो दस्रा गुबुन जनजातिफोरखौ मा मावगोन, बिटिसिनि जौगानायनि थाखाय मा मावगोन। दिनैहाय बिथांनि बे सरकार सालायनायाव जों नुनो मोनदों जे बबावबा हादान सिफायजानानै न' सिफायजानाय, इभिक्सन जानाय बेफोरबायदिखौ जों नुदों। दा बिटिसियावहाय जेनेबा सान्थि परिबेसखौ जों नुवाखै। बिनि थाखायनो जों लाइमोनफोरा ज' जानानै दिनै खौसे जानानै जोंनि बिटिसिखौ बासायनांगौ। आरो जों